नै बिहामजो थांसै आङो मायबाफोर लाबोनांगौ दं नामा? मा दङ मा गैया खिथा। आयै माइरं लाबो एसे, बेनिफ्राय दालि लाबो, बेनो जागोन दे। बेनो जागोन, जेबो मैगंफोर नांला सबजिफोर? आयै नांगौ बुस्थुथ' गोबां दङ, नाथाय फैसायानो गैया माथो। फैसायानो मिलायख'नाय नङा, माइरंआबो बेसेबा दामखा। औहाय कन्ट्रेलनिखौबो फैगोन होनना फैयाखैयानो माथो माइरंआनो। खम दामिखौनो लाबो आयै। खम दामियालाय अबावथो खम दामि, खमावनो मोना। माथो बै कन्ट्रेलनि बेफोरखौबो माथो फानोसोनो, बे 25 थाखा मानि किल'आवनो। खम दामि माइरंआनो गैला, दखानाव खम दामि माइरं होनबोला माथो 25 थाखानिसो। 25 थाखानि सिङाव मोनानो। औ गोरिबफोरनि थाखाय मुस्किलानो बे माइरंआबो, जायाबाबो जाया। बेनोथ' आरो बे फाथनायाव थांनानैनो बिथिं हाखौबो बेबायदिनो गालांबाय, रावनोबो मावनोबो होनाय जायासै। बे बाराव आरो बेबायदिनो थानांसिगोन आरो माइरं बायनाय माइरंखौनो जानानै थानांसिगोन। ओरैनोसो लस जागारबाय आरो बे हाया ओरैनो थांगारबायना, जेबो मावनायबो जायासै। औ आयै फैगोन बोसोराव मावनांसिगोन, ओरैनो थांगारबाय। सम्पति होननानैलाय आरो माथो दंबावो, बे हाखिनियानो दंसै आरो। दे होमब्लालाय थांसै आङो, जेबो नांलाबा माइरंखौ आरो दालिखौल' लाबोनांगौबालाय। औ आयै बेखौल' लाबोबानो जागोन दे। आबै आंबो थांगोन। नाङा गखाय सर नाङा, नोङो जानला माला बिबाय थायो सकआव थांनानै, फैसा गैया आंहा, नाङा। गैयालै जेबो नाङालै आबा थाङा, मा जानला माला सकआव थांनो नागिरबाय थायो, खामानि दङ जोंहा। खामानि दङ दे दङ, मायबा खामानि मावगोन जोंहा दायो दे। आबैया थांदोंसै दे, गाबोन थांगोन दे सकआव। दे होमब्लालाय थांला। फैदो माबोरै मा जाखो? दं नामा स्कुलाव थांनांगौनि सम जाबाय? 9:00 बारबायानो, मा खालायबाय थाखो नोङो न' सिङाव? आबा कुथाल र' दे माबारै फै, नै नोंखौ स्कुलनिफ्राय दोनना फैनानै आंहा बेसेबा खामानि दङ, उसुंदा लिरनांगौ। 9:00 जालायलांबाय, दाबो जाया, बिना मा खालायगोनथाय? सोर फन हरखो? ए सन्जिबसो माथो। हेलौ औ सन्जिब। औ बाजै फन खालायदोंमोन नामा? औ सन्जिब, आं दहाय फुङाव फन खालायदोंमोन। नै बाजै आंबो अफिसावनो थांनो ओंखारदों। अ मोजाङैनो दंबा? ओरैनोसै दे आरो बाजै, सिंगोल मानसि नालाय मोजाङानो दे। अ बेनिफ्राय नोंसोर मोजाङैनो दङ? रादायालाय एसे मोजां मोनबायना आगोलनिख्रुइ? गैया अबाव, बेबायदिनो दं। ए एसे हामनांगौमोन माथो। बेखौनोथ' नेगासिनो, माब्ला हामगोन होननानै, हामलानो मानसिया। एसे सम लाबावगोन खोमा दे, होमब्लालाय लासैनो हामलांगोन। औ नै सन्जिब, आं नोंखौ रितुनि बाथ्रा सोंनो होननानैसो फन खालायदोंमोन दहाय। रितुआ फन खालायबावदोंमोन नामा? गैया, बाजै उन्दैया फन खालायाखै माथो। ए खालायाखै न'? ओहो बाजै खालायाखै माथो बाजै उन्दैया। अ आं बेखौनो सानफ्लांबाय दंमोन, बेबायदि गारनानैबो फैबाय नालाय, नोंखौ फन खालायनानै सोंहरबायसो ना मायोथाय, सोंहरबावदों ना मायो होननानै आं बेखौनो सोंनो थाखाय नोंखौ फन खालायदोंमोन। सोङाखै दे बाजै, सोङाखै, सोंबाबो खिन्थाला आरो, खिन्थानाङा होनदों नालाय। औ आयौ रादानि हिन्जाव नङा बे? औ नंगौथ' र'। बिहामजो? औ आयै। गथ'खौ स्कुलनिफ्राय लाबोदों बाबुआ? औ LP स्कुलावसो होफिनबाय नोंसा? औ ए माथो खोनादोंमोन नोंसालाय माथो फाथनायाव बेसेबा दामि स्कुलावसो होदोंमोननो माथो, गुथालखौ इंलिस मिडियामाव ना मायावसो होदोंमोननो माथो? औ होदोंमोन। ए होमब्लालाय माथो आरो बेयावलाय LP स्कुलावसो होफिनबाय? ओजों एसेबा दामि स्कुलाव होनानै बेयाव आरो LP स्कुलावसो होफिनबाय? औ फैसानि प्रब्लेम जाना दंना, बेनिखायनो LP स्कुलावनो होफिनबाय। नोंसाबो गथ'खौ बेबायदिनो आलाय सिलाय माबा फरायनायखौनो जानला मानला खालायजोब्बाय गथ'निखौ, खेबसे LPसोआव होलाय, खेबसे इंलिस मिडियामाव होलाय। गथ'फोरखौ बेबायदि खालायनाङालै बिहामजो, मोजाङै मोनसेयावनो होनांगौ। स्थिर थाया गथ' मानसिफोरना, बिदि जायगा सोलायबाय थानाङाथ'। औ माथो खालायबावनो, उफाय गैया। बेथ' थांनांला एबारनिफ्राय, जेरावबो थांनांला। आं आगोलनो बुंखादोंमोन, जानला माला गोजाननि हाजोखौ मोजां नुहुरनाङा, फाथनायाव थांनाङा होननानै। नोंसा थांबाय थफ्ला थफ्लि बोननानै, आंनि बाथ्राखौ खोनाखौनो सङासै। मालाय नोंसानि बाबुआथ' जोंहानि राजादोंनो समान बैसोनि। जोंहा राजाया क्लास 5 मोनबायानो, नोंसानाथ' थाखो 3खौनो मोनाखै खोमा दाबो। मोनबाय? मा क्लास मोनखो बियो? क्लासानोथ' बेबायदिनो, ओजोंबो खेबसे थांना लागायहैबावबाय, आरो बेयावबो बेबायदिनो जाबायना, क्लास 5 मोनथ'वाखै। बबावथो मोननो बेबायदिबालाय, इखिन थांहां बिखिन फैहांबालाय, थाइसे जायगायावनो थानांगौ। गथ'फोरा माबा जायोलै, गोसोफोरा सनसल जायो बेबायदि थांलाय फैलाय खालायबाय थाबा। एबारनिफ्राय थांनांला जेरावबो बिहामजो, बेयावनो थादो, मोनजाबाबो मोनलोङाबाबो।
हौवाफोरालाय बेबायदिनोसै आरो जोंफोर हिनजावफोरा आरो हौवाफोरनि खिबु उन थांथिंबाय थानो हायाना बिसोरलाय मालाय जेबो नङा र' जोंफोरना आरो हायाना बेबायदि हिनजाव मानसिया आब'आलाय दंना गैया न'लाय माथो नुथारला आं नुदोंमोन र' सकआवसो मायबा मायबि फाननो लाङो माथो आजिखालि फाननो लांफिनग्रा जाबाय आइया सकआवनो थांदों खरसाबो ओंखाराना एसे मायबा मायबि मावलाबायो आइयाबो बेबायदिनो खरसा ओंखारथों होननानै बेनिफ्राय माथो फाथनायाव एसेबां धोनि मोननो माथो गारि दङ फैसा दङ गथ'खौबो दामि स्कुलाव फोरोंलायनाय दालाय माथो एसेबां बेबायदि अबस्था जाखो नोंसालाय मा जाखो फैसाफोरा गैला नामा एसेबां धोनि जानानैनो फैसाफोरा थाइसेबो गैला नोंसा गैला बे बेमारावनो थांबायना माथो बेमारालाय दाबो हामला एसेबो मोजां मोनाखै रादाया आं खबर लानो थांगोनसो सानबाय दं र' नोंसिना फैनाया एसे गोबाव जाबायानो मास मोननैयानो जासिगोन खोमा ने गामियाव फैनाया जासिगोन बेखौनोथ' थांनो होनगोन होननानै थांनो सोलाबा आंबोथ' बेखौनो थांनो नागिरखांदोंमोन दाखालि गोसोखांनानै उनाव आरो खामानि मोनसे ओंखारना होबाय थांनायानो जायासै थांब्लानो जाबाय दे होमब्लालाय थाथ'दो आं थांसै र' ओंखामबो संनांगौ दे बिबो सासे हिनजाव आरो हौवाजों थांफायाबानो जागौमोन बेसे मोजां सम्पति दंमोन दखान दंमोन हा हु दंमोन दखानखौबो माबा खालायखौथाय हौवाजों खिबु उन थांफानानै दा बेबायदिसो अबस्था जाबाय थाङाबानो जागौमोन मोजाङै गामियावनो मोनजायो मानसिफोरा आरो टाउनाव थांनायखौसो सिमां नुबाय थायो नंगौथ' र' जोंहानाबो बेबायदिनो आरो हौवाजोंसो थांहां जाबाय थायो जोंफोरखौ गारनानै मालाबा दानि जुगनि बिहामजोफ्रा मालाय गामिफ्राव थानो मोजां मोना रुम भारा लानासो थाहैनो नागिरो टाउनफोराव माबाफोराव मिथियाखै नुवाखै जों गामिनिथ' सानै साथाम दङ माथो आरोलाय माथो जोंहानाबो थांहांसो हौवाया दिनैखायसो थांनो हाया औहाय नंमारगौथ' दानि जुगनि बिहामजोफोरा देलायनायखौल' रोंथारगौ टाउनाव थानानै माबा देलायनाय मेलायनाय बिहाव बिखुनजो बावगारजोबो साला दा टाउनावल' थांहां जोंलाय माथो बेफोरबायदि नङामोन बेखौनोथ' होनो आरो बोथोरा सोलायबाय होननानै नङा होमबा बोथोरानोथ' जुगानो सोलायबाय होनलाय जोंनि समाव जोंफोर बिहाव बिखुनजोखौ बेसे गियोमोन बिराद गियोमोन मायबा बुंसि सनमान थांसि मोनसैमोन बे दानिफोरालाय अबाव जोंफोरनि समाव बेबायदिमोनथ' आरो बेसेबा रायसे रायजागोन ना बेसे गियोमोन फंसे बाथ्राखौनो बुंफिनामोन जोंफोरो दानि जुगनि बिहामजोफोरा आयौ नोंखौ मोनबाथाय जोदानासो गारहगोन जों फंसे बुंबा एखे फंब्रै फंबासो बुंखायो हाखाया खुगाफोराबो आरो देलायनायाथ' मा नायनो मोनथिखा नंगौथ' र' मानसिफोरनि बेफोरबायदि बाथ्राफोरा गोसोखौ दुखु मोनहोयो मानसिफोराबो बाथ्रा खोनासंहोनो मोनाबा मोजां मोनाना बेखायनो लामाफोराव रावखौबो लोगो मोनाबासो मोजां मोनो आं जानला मानला जायनो मेनो बुंबाय थायो जाहाथा गोसोफोरखौसो दुखु मोनना थायो आं आयै मा जाखो मानो थाथ'खो आयै मानसिफोरा जानला मानला बुङोना साना हौवानो बेफोरखौनो दुखु मोनदों आं मानसिफोरा बेबायदिनोखा आबैया बुंदों मानसिफोरा बेबायदिनो बुंखायो होननानै बेनिफ्राय आबैया आरो बुंबावदों मानसिफोरनि बाथ्रा खोनासंनाङा होननानै बेथ' नंगौ आबा थेवबो गोसोखौ दुखु मोनो नोंखौ बेबायदि बुंबा माबोरैबा मोनो आं आबा सना जोंफोरनि थाखायनो नोंनि फरायनाया बेबायदि थालांबाय थादों अबाव थालांदों बे थारखौनो बुंदों नों दासिम क्लास 5 मोनगौमोन होननानै बिसोराया देरलायलांबाय जोंफोरनि थाखायनो बेबायदि खालायनायावनो दासिमबो क्लास 5खौनो मोनासै नोंनि समब्रा नोंनि बैसोनि लोगोफोरा नोंनि बे गामिनि गथ'फोरा मालाय क्लास 5 मोनलायलांबाय गासैबो जोंहासो दाबो क्लास 2 नाम लगायफिननांगौ जाबाय अन्थाव बाथावनो जोंफोरनि थाखायनो नोंनि फरायनाया बेबायदि थालांबाय थाबाय आयै फैदो थांसै ओंखाम उखैबाय आङो सन्जय फिसा मामोन आयै नै फिसा नोंनानाव मोननाव खेबसे थांना फैनांगौमोन नोंखौ नागिरबायबो दङ खेबसे थांना फैया मानो आंबोथ' थांनो सानदोंमोन र' आइ फैसायानो गैथारालै आंनाव एसे फैसा होना फैनो हायाबा मोजां मोनाना एसे फैसा जाथों नामा फैसा जानायखौ नेबाय थानोसै नोंहालाय माब्ला फैसाथो जायो नोंहालाय माब्लाथो फैसा जायो नाङा दे बेफोरखौ नेबाय थानाङा आंनिबा नै फैगोन रबिबाराव थांदो नोङो बाबुआबो स्कुल गैया जायो बे खालि बन्द'ना बाबुखौ मा एलपि स्कुलाव होफिनबाय नामा होफिनाबालाय अबावथो सानदोंमोन फाथनायाव थांनानै एसे मोजां जाहैगोन होननानै गथ'खौबो मोजाङै फरायहोगोन थाखा फैसानिबो एसे खमथि गैयै जागोन मोजां जागोन होननानै थाङै बे आगोलनि बायदिनो जाफिनबाय आरो बेनो बे थांनोबा थांदो माबोरै फैगौ रबिबारावनो आं एसे माइरंबो हरगोन सानदोंमोन खस्थ' जाना दं बिसा
जोंहानाथ' माइरङा ओरैनोसो बोराय गारदों जाग्रा मानसियानो गैया सुदिमनो हरनोसै आङो एसे हरनो हागोन दे होमब्लालाय थांगोन दे आङो रबिबारैनो रबिबारैनो थां